स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं। अरुणाचलाव NSCN आरो आसाम राइफलनि गेजेराव गावलायनायाव सानै NSCN सोद्रोमाया जिउ गोमादों आरो सासेखौ हमनो हादों। राज्य सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेरेखा हान्जानि MLA फोरनि न' दावबायहैदों। दोलोनि बेरेखा भट होबाबो MLA नि बिबानखौ एंगारनो गोनां जाया बे बाथ्राखौ फोरमायदों आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। 40,000 टेट फोरोंगिरिफोरा सरकारनि बेरेखायै सोमावसारनो हुंखार होदों। हानजा हानजा उदांस्रि लुबैग्रा सेंग्रा सिख्लाफोरा सोमावसारग्रा हानजायाव फैबाय थागोन बे बाथ्राखौ बुंदों आलफा उदांनि दैदेनगिरिया। नगाव जिल्लानि रहायाव थानाय जंगल बालहु घरखौ खम समनि गेजेरावनो टुरिज्म प्लेस बानायगोन बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै राज्य सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनिफ्राय रिपुन बराया बिजाथिलाइ गथायगोन आरो UPPL दोलोनिफ्राय रोनगोरा नार्जारिया बिजाथिलाइ गथायगोन। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 26 सान जाबाय। 26 सान बाबेनलांनायनि उनावबो दावहा जोबनायनि महर लायाखै। आसामनि लंकायाव थानाय बुरागाव समबाय समितिनि आफादगिरिखौ बोसोरारि जथुमा खालामनाय समावनो रायजोफोरा होखारहरदों। गुवाहाटीनि बसिस्तायाव हरखाबै अर खामदों। फ्राय गंबा नखरफोरा अरजों खामजानानै सिलिंखार जादों।